जों दिनै बेयाव जथुमनायनि खारना जाहैबाय जोंल' नङा जों एक्स बिएलटिल' नङा जोंजों लोगोसे एक्स एनडिएफबि आरो भिएफनिबो माखासे दङ आरो गोदोनिफ्राय जाथिनि थाखाय नांबोबाय थानाय माखासे लोगोफोरबो दङ। मेन उद्देश्यआनो जाहैबाय दा फैबाय थानाय इलेक्सननि नैबे उदालगुरि बियाबनि थाखाय जों मोनसे सिन्था खालामदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय जों खोनानानै जों बेखौनो दिनै सावरायदों। बेनो जाहैबाय उदालगुरि बियाबाव फ्रेश गोदान केन्डिडेट रायजो राजाफ्रा लुबैदों। बेनिखायनो जों पार्टिखौ खावलायगोन जोंनि उदालगुरि बियाबाव समस्थियाव थारमाने सासे गोरों रोंखा राखा बेबायदि सेलेक्ट खालामनानै जाहाथे टिकेटखौ होयो। आচ্ছা बिपिएफआ मोन 15 समस्थिनि मोनब्रैखौ बाद होनानैसो केन्डिडेट होनो नागिरदों दा। दायो मोनब्रैयाव बिपिएफनिफ्राय केन्डिडेट थानाय नङा बिटिसि समस्थिनि सिङाव बे बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो? जों बेखौ ससियेल मिडियायाव नुदों आरो जों खोनादोंसो नुदों माबायाव मिडियाफ्राव। बे मोनब्रै बियाबाव जुदि बिजेपिनो मोनब्रै बियाबखौ जुदि बिटिसिनि माबा बिपिएफनिफ्राय जुदि होनाय जाबायब्ला न' डाउट फ्रेन्डशिप हिसाबै बेयावबो कन्टेस्ट खालामनांगौ। खालामनो हानांगौ। जोंनि बिपिएफआ कन्टेस्ट खालामनांगौ आरो बे मोनब्रै बियाबाव। जों खोनादों बिजनिखौ होदों, बबेबा तामुलपुरनो, गरायसरनो, टंलानो होननाय खोनादों। बेयावबो थारमाने प्रिफारेन्स हिसाबैनो कन्टेस्ट खालामनांगौ। जितु इलेक्सना गासिबो बिटिसिनि बाहेरायावबो जानो थांगासिनो दङ। बिटिसिनि बाहेरायावबो जितु इलेक्सन जानो थांदों बे बेलायाव नोंथांमोननि एक्स बिएलटि बा एक्स भलन्टियार फर्सनि रला बिटिसिनि बाहेरायाव मा जागोन? बे बिटिसिनि बायजोआवथ' जेनेबा जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्रायनो जुदि केन्डिडेट होयोब्ला जों बेयावबो नांनांगोन आरो होआब्ला बेयावबो फ्रेन्ड हिसाबैनो जोङो माबानांगोन कन्टेस्ट खालामनांगोन। बिजाथि नोंथांमोना सायख'दों नामा? जोंनिफ्राय बिदि सायख'नाय जाया। बेखौ पार्टियानो सायख'नांगौ। पार्टियानो गोरों गोरा एसे रोंखानाय राखानाय मानसि नायनानै टिकेटखौ होनांगौ आरो। जायखिजाया नोंथांमोननिफ्राय गोजाम केन्डिडेटखौ नांला। गोजाम केन्डिडेटखौ जोंनो नाङा होननानै जों बुंनो नागिराखै। थारमाने रायजो राजाफ्रासो बुंदों जे गोदान केन्डिडेट होनांगौ। पार्टिनिफ्राय गोदान सेलेक्ट खालामनानै होनांगौ होननानै जोंनि सिगाङाव बुंनायखाय जों दिनै बेखिनिखौ फोरमायनो गोनां जादों। एक्स एनडिएफबि আৰু एक्स বিএলটি আৰু एक्स ভলণ্টিয়াৰ ফৰ্চ যিমান আমি সদস্যসকলে একগোট হৈ পেলাই আমি যি এটা চিন্তাধাৰাৰে আমি আগবাঢ়িছোঁ যে আমি শুনি পাইছোঁ যে এতিয়া MLA ইলেকশ্যনৰ যি ওদালগুৰি সমষ্টিৰ ৰাজ্যবিলাকে যে নতুন কেণ্ডিডেট জানা বুজা কেণ্ডিডেটক মানে বিচৰা হৈছে। গতিকে আমি ভাবোঁ যে বিপিএফৰ হাই কামাণ্ডৰ পৰা যে ওদালগুৰি কি বুলি কয় সমষ্টিত জানা বুজা নতুন কেণ্ডিডেট যে বিপিএফ পাৰ্টিয়ে দি দিয়ে ইয়াকে আমি অনুৰোধ কৰিছোঁ। কাক বিচাৰে নামটো ক'ব পাৰিব? না এতিয়া আমি নামটো ক'ব নাযাওঁ। গতিকে আমি ভাবোঁ যে কি নতুন মুখৰ কেণ্ডিডেট লাগে আৰু। হয় হয় আমাক মানে নতুন ফ্ৰেছ কেণ্ডিডেট লাগে। সেই মৰ্মে আমি এতিয়া আপোনাৰ মাধ্যমেৰে আমি জনাব খুজিছোঁ।